खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै बिथां के सोरगियारिया बिथांनि मिलौदो देंखोजों दोंसे बर' मेथाइ खनगोन। बे बर' मेथाइनि मुङानो जाबाय गोसो थोनाय बेरामा मा जिराद। बिथाङा दा रिहार्सल खालामगासिनो दं आरो नोंथांमोनखौ आं बिथांनि मिलौदो देंखोजों खोनासंहोगोन आरो नोंथांमोना खोनासंना माबोरै मोनगोन। जों जास्ट मनोरन्जननि थाखाय दिनै एसे मेथाइ दोंसे खननि। गोसो थोनाय बेरामा मा जिराद जेराव जोंनि मेगनाव मानो मोदै गावखौनो गाव आंबो बावगोमालांबाय बिखा बिखोयाव नोंखौ लानानै बेनो गोसो थोनाय बेरामा मा जिराद जोंनि मेगनाव नोंनिनो मोदै गावखौनो गाव आंबो बावगोमालांबाय बिखा बिखोयाव नोंखौ लानानै बेनो गोसो थोनाय बेरामा मा जिराद जोंनि मेगनाव मानो मोदै गोसो थोनाय बेरामा मा जिराद जोंनि मेगनाव मानो मोदै मोजां मोननाय बेरामा मा जिराद जोंनि मेगनाव नोंनिनो मोदै मेगननि मोदैखौ हुगारलायनो समायलाबाय रादै खोबाय थैनाय मुजिलाय नोंनि जाथाय
नोंखौ थागोन नोंखौ लेया सिबिसालिया गोसो मन्दिराव गोसो थोनाय बेरामा मादिरा रजेंनि मेगनाव मानो मोदै गावखौनो गाव गोबाव गोमालांबाय बिखा बिबैयाव नोंखौ लानानै बेनो आमा गोसोनि बेरामा मादिरा रजेंनि मेगनाव मानो मोदै गावखौनो गाव गोबाव गोमालांबाय बिखा बिखैयाव नोंखौ लानानै बेनो आमा मादिरा रजेंनि मेगनाव मानो मोदै मोजां मोननाय बेरामा मादिरा रजेंनि मेगनाव मानो मोदै रजेंनि मेगनाव मानो मोदै रजेंनि मेगनाव नोंनिनो मोदै खुलुमबाय